लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर बे भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय जानांगौ। बेनो जादों लोगोफोर बर'नि मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी आरो मुंदांखा फावखुंग्रि बिथां फुजि बसुमतारी बिथांमोननि जरायै फैनो गोनां गोदान बड' मिउजिक भिडिअआ बावैसो रिलिज खालामजाबाय। बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादोंमोन लोगोफोर रिमझिम रिमझिम। बे मिउजिक भिडिअखौ डाइरेक्ट खालामदों दीपक दे बिथाङा। मेथाइखौ रोजाबदों मुंदांखा रोजाबगिरि बिट्टु नार्जारी आरो नवानिता बिथांमोनहा। लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो प्रडिउसार बिथां रिया ब्रह्मनि आरबि फिल्म प्रडाक्शनाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।